सासे एक्स एनडिपि फर्मार प्रेसिडेन्ट नाथाय गोबां जोंहा मिजिं दं मावलांनांगौ गोबां मावनांगौ गोबां नायनांगौ खिन्थु आं बुङो दिनै आसिगुर गावगासिबो आं मावनो मोनाखै आं फेलार थारमाने आं टटेलि फेलार मेलखौ दैदेनलांनाय आफादगिरि आरो बेयाव नुजाफैनाय इउनाइटेड फरामनिनो आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी लेङाइ आफादगिरि मानगोनां जायख्लं बसुमतारी बिथां आरो सारियावनो जिरायनाय इउनाइटेड फरामनि नेहाथारि दानसोरां ब्रह्म बिथां आरो बेबायदिनो रांनि बिबानखौ सालायलांबाय थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि मानगोनां रिमेनलां बिथां आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो सेन्ट्रेलि बिबान थानाय दैदेनगिरि बिथांमोन आरो दाब दाब जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो गासै सोद्रोमा नोंथांमोन आरो बेयाव फैनाय दिनै इउनाइटेड फरामनि जेनोखि बार्थडे बेयाव जाफुंहोनो बा बेयाव गाजा गोमजायै नुजाफैनाय गासै मेम्बार्स नोंथांमोन थ' गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय थारैनो बे दिना बा दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां गोबाव समनिफ्राय जेब्ला सुक्ति जानायनि उनाव जों बयबो आसा मिजिं गासैबो एनडिपिफोरहा दंमोन नाथाय बिनि उनाव राजनितिकनि खैसाराव जोङो गोबां रोखोमै बायदिसिना जालांनानै उनाव जोंनि जेनोखि सक्ति जे एनडिएपिआ गोख्रों गोरा जोंहा मोनसे सक्ति दंमोन बे सक्तिखौ मोनसे सिलिंखार खालामनायखौ जोङो नुदों दा बिनि उनाव गोबावनि उनाव जेनोखि सक्तिनि दफाफोर जेनोखि क्लजेस बेफोरखौ जोङो मावफुंनो बोला जोङो मा खालामनांगोन जों गोबां रोखोमै बा नुबोबाय नायबोबाय नाथाय सरकारा बेयाव अबहेला खालामनायखौ जोङो नुबोबाय थादों आरो नोंथांमोननि जेनोखि दानि जेने इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि लिडारफोर बिथांमोना मोनसे सिमां बा नुबाय जे जोंनि जेनोखि आवगायनि सक्ति बेयो खमायलांनायखाय मावफुंनायाव अबहेलाया नुनायखाय दिनै बे मोनसे इउनाइटेडलि स्टेन्ड टुगेदार मोनसे मट'जों दिनै बेखौ आं गायसननाय बायदि नुदों आरो आं मोन्दांथिदों दा बेनिखायनो दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां थारैनो बे सैथो जों मिथिगौ एनडिपि हिसाबै जों 34 सानजा 35 हानजा जों मोनसे संग्राम खालामबोबाय मुभमेन्ट खालामबोबाय बे मुभमेन्टआ रावनिबो नङा रायजो राजानि आरो जोंनि थांना थानायनि आरो हारिनि थाखाय मोजांनि थाखाय बेखौहाय जे हास्थायबोनानै एनडिपिआ दिनै गोबां रोजा रोजा दिनै मुंख्लं जालांबाय थारैनो बे ओंथिखौ जों दिनै मोगथाङाव महर होनो थाखाय दा बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जुजिनायजों गोबां मुंख्लं जानायजों बिनि उनाव जोङो सुक्ति खालामबाय बे सुक्तियाव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया नोंथांमोनाबो मिथिगौ थ' जेखि जाया मानो गासै वान्स फर अल खेबसेयैनो जयै बेखौहाय बयबो सिन्था खालामलायनानै सुक्ति खालामबाय दे बियो थांबाय बिनि उनाव दाना बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथा फैबाय दा बेवहाय एनडिपिनि थांना थानायनि खोथा फैबाय दा बेवहाय लिरनाय दं रिहेबिलिटेसननि बाथ्रा दङ आरो बेखौहाय केसेसनि बाथ्रा थाबाय आरो मार्टियार्सफोरनि जेनोखि दा जोङो होनांगौ बेफोरनि खोथा थाबाय दा बेफोरनि खामानिखौ नारसिनो थाखाय हयथ' जानांगौ जोंनि एक्स एनडिपिफ्रा जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोना सिन्था खालामनानै दिनैनि बे दिनाव खौसेथि गसंनानै सरकारखौ नारसिनो बे मोनसे पलिसिजों खालामदों आं बेखौ मोन्दांथिनाय फैदों थिग बेबायदिनो रावबो दिनै ओरैनो जासिनानै होआ जोंहा लिरखानाय दंब्लाबो जोङो बिनांगोन जोङो नारसिननांगोन दा गासैबो जोंनि एक्स एनडिपिफ्रा न'आव खामानि मावनानै जाबाय सोरबाया हालेवनानै जाबाय सोरबा बिजनेस मावनानै जाबाय सोरबाया माबा मोनसे फालांगि खालामनानै जाबाय दा बै खामानिखौ रेसपन्सिबिलिटिखौ दायित्वखौ सोर मावनो दायो
जोंनि मोननांगौखौ बिफिननो थाखाय सोर मा खालामनो दा जों नुबोबाय थादों नोंथांमोनाबो नुबोबाय थादों जे सरकारनि जेनाखि जेरैबायदि स्पिड खामानि मावनांगौ बेयो अबहेला जादों थारैनो बोसोरसे जाबाय बोसोरसे जेब्लानाखि इउनाइटेड फराम दायो बेनि उनाव स्पिड आप जादों आरो नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ दिनै XNDP मा प्रग्राम लानानै दिनैसिम फैखो थिग बेबायदिनो जोङो माखासे जाफुंसारनायनि लामायाव जोङो नुहुरदों आरो जाफुंसारबोदों जों नुदों थांनाय बोसोरनि डिसेम्बराव आं मोनसे एसेम्ब्लियाव आं गभर्नमेन्टनि मानसि जाबाबो आं दिनै लिडारा नोंथांमोननि थाखायसो आं लिडार जादों दा बेनि थाखायनो नोंथांखौ आरो रायजो राजाखौ बा मुंख्लंखौ सिबिनो आं सिगि होसोग्रोनांगौ बायद' जायो नोंथांमोन गैयाबा आंबो गैया दिनै सारियाव जिरायनायाबो गैया बिसोर गैयाबा मा जागोन नोंसिनि इसुआबो गैया गाबोन अखानायै नोंथांमोनाबो जेबो मोननाय नङा दा बेनिखायनो खौसेथिया गोनांथि दङ दा बेनिखायनो आं मोनसे गिबि मुंख्लंखौ मान होनायजों आं एसेम्ब्लियाव मोनसे कुइसन खालामदों जे जोंनि बे मार्टियार्सफोरनि जेनाखि सेमिट्रि बेखौ माब्ला लुफुंनाय जागोन दा बेयाव आं एन्सार मोनदों बेखौहाय थाबैनो लुफुंनाय जागोन आरो लुफुङोब्ला बेसेबां बाजेट बेसेबां कौटिनि बेखौ खालामनाय जागोन होननानै आं कुइसन खालामनाय जादों दा बेखौहाय अलरेडि प्लान एन्ड पलिसि लाबाय जेब्ला बाजेट फैयो बेखौ खालामनाय जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों थिग बेबायदि नारसिननानै दाख्लैसो जोङो मोनसे मार्टियार्स जेनाखि मिउजियाम बेयो जाहैबाय सेमिट्रिल' नङा बेयो जाबाय मिउजियाम दा मिउजियाम होननानै बुङोब्ला मोनसे वर्ल्ड वाइड बेखौ बयबो नायनो फैगोन बेयो जोंनि थाखाय मोनसे नोंथांमोननि नारसिननाय आरो नोंथांमोन लिडारफोरखौ सहाय होनानै खौसेथि लाखिनायाव बेफोर जाफुंनानै फैदों बेखौहाय अलरेडि रायलायदों बिथांमोनाबो रायलायदों जोङो बार रायलायदों बेनि गेजेरावहाय जोङो दिनै बेखौ जाफुंसारनायखौ मोनदों आरो जेरैबायदि जों बुंगोन जे केसनि बेलायाव दाबो माखासे मानसिफोरनिया फैबाय थायो निसय जों बुंगोन जे बे खामानिया दाबो एसे अबहेला जादों आं गभर्नमेन्टनि मानसि हिसाबैबो सासे MCLA हिसाबैबो बेखौहाय बुंनोल'सो हायो खिन्थु मावनायनि दायित्वआ आंनावहाय गैया दा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगोन नोंथांमोननि थाखायनो आं लिडार जानानै फैदों दिनै नोंथांमोन गैयामोनबा आं लिडार नंखायामोन दा बेनिखायनो नोंथांमोन थानाय हिसाबै आंबो लिडार आरो बिसोरबो गासैबो लिडार दा बेबायदि जोङो मोनसे चेन सिस्टेमखौ जों लाखिलायनानै थांनानै थानो हायोब्ला जोङो निस्सय उनफोरनि परिबेसाव जोङो गोगोमसिनै गोगोम जोङो आगान सुरलांनानै आरो जोङो बांसिन गोख्रोङै जों डिमान्ड खालामनायनि मोनसे परिबेसा फैगोनखौ जोङो नुहुरदों दा बेबायदिनो रिहेबिलिटेसननि बाथ्रा गोबाङानो मोनबावनांगौ दं दा माखासेया मोनबाय दा बेखौ जोङो जुदि नारसिनबावाब्ला जोङो गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबावाब्ला गभर्नमेन्टआथ' बुंगोन जागोन दिनै रायलायब्ला नेक्स्ट दिना होगोन दिनै बेसे गोबां जाबोखो दिनै कय बोसोर जाबोखो दा बेवहाय मोनसे टाइम एन्ड बाउन्ड लिमिटखौ जोङो मोनसे नारसिननानै जुदि जोङो खालामनानै जयै जों जुदि खालामनो हायोब्ला बेयो फार बेटार आरो साबसिन जागोन जोंनि थाखाय आं बेखौ सिन्था खालामदों आरो बेबायदिनो जोङो नोंथांमोना दिनैहाय गोबां खेथ्रआव खामानि मावबाय जेरैहाय NDP हिसाबै बा XNDP हिसाबै सोरबा लोमजानाय साजानाय बेफोरखौ दिनै इउनाइटेड फराम सेन्ट्रेलि हायाब्लाबो डिस्ट्रिक्टै गरसे गरनै गावजों गाव सहाय होलायलायनानै बेखौहाय मावबोनायखौ जोङो मिडियाफ्रावबो नुदों आरो जोङो ससियेलि जेनाखि खामानिफोर नोंथांमोननि खामानि मावनाय जे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ जेरै अपेनलि जेरैहाय चेलेन्ज खालामनाय बाथ्रा बुंनाय बेखौ दिनै समाजा बयबो मोनदों मोजां मोनदों आरो जों एसे गभर्नमेन्ट रुलिंआव थानाय हिसाबै बयबो मोजां मोनदों मानोना जों बेखौ बयबो लुबैयो गोथार समाज जों लुबैयो आरो गोथार गोग्गो जोंनि सोलोंथाइखौ जोङो लुबैयो मानोना जों दावहाजों बहुद बोसोर जों गेरेबनानै थाबाय दा बे माइन्डसेटखौ जोङो थाबैनो सोलायहोनोब्ला जोंनो चेन्ज जाग्रोनांगोन जों मावग्रोनांगोन अब्लासो जायफोरा समाजाव थायो समाजनि मानसिफ्रा बे खामानिखौ दायित्व लानानै खामानिखौ मावलांबाय थागोन दा जेखि जाया मानो आं आसा खालामदों उनफोरनि बेलायाव नोंथांमोना जुदि खौसेथियै आरो गोग्गोमै गोरायै खालामोब्ला निस्सय जोङो माबा मोनसे मोजां फिथाइखौ जोङो नुहुरबाय थादों आरो दैदेनगिरिफ्राबो दिनैहाय बे सिमांजोंनो दिनैहाय खौसेथियै ख्रायै बाथ्राखौ बुंबाय थादों खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंदों नङाब्ला जोङो नुदों आरो दैदेनगिरिफ्रा नुदों 5-6 बोसोरनि उनाव रावबो NDP-खौ रावबो खबरबो लानाय नङा सोंनायबो नङा दा बेनिखायनो जोंनि थाखाय बे मोनसे सम मानोना जोङो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोङो रेस्ट लाबाय गावबागाव खामानियावहाय थाबाय खामायनाया खामायगोन सोरबा माबा मोनसे होसोनाया होसोबाय थागोन खिन्थु मोनसे स्पिरिटआव जोङो फैनांगोन
जेब्ला जोङो खौसेथि होनानै बुङो बा माबा मोनसे जोंनि आदायखौ खालामनोब्ला बयबो गावजों गाव सुंलायनानै सापर्ट खालामलायनांगोन अब्लासो जोंनि बे 34 इयार्सनि जेनाखि खौसेथि जों नांबोनाय बे नांबोनाया बेवहाय मिनिंफुल जाफैगोन दा खोथाया जाहैबाय दाख्लि जे फोसावनाय आसाम पुलिसनि बेलायाव दा बिथांमोना नोंथांमोननि लिडारफ्रानो दिल्लीयाव 2% 2 कोटा होनाय बुंदों दा माबोरै जागोन दा बे प्रसेसा माबोरै जागोन दा बेखौ आदाय खालामनानै लानांगौआ नोंथांमोननि माखासेयाथ' बैसोआनो थांबाय दा माखासे बैसो थानायफोरा माबोरै थांगोन बेखौ एप्लाइ खालामनांसिगोन दा एनडिपिआ एनडिपिजोंनो बेखौहाय कम्पिटिसन जागोन दा बेखौहाय जोङो इन्टारनेल बाथ्राखौ आं अफिसियेल बाथ्राखौ आं अथराइज नङा बेखौ खुलायै बुंनो जोङो लिडारफोरजों रायलायबाय थादों गोसो मोनसेयै जोङो दिनै मोनसे प्लेटफर्माव जोङो खामानि मोनो बेखौ जों खुलायै माबोरै लांनांगौ जों बेखौहाय सावरायगोन आरो दासो मैया दाख्लै एसपिआ बुंहरदों जे आइजिपिनाव आं जेरैबायदि बुंदों बेबायदिनो कार्डखौ बिथांमोननिफ्रायबो इस्यु खालामनानै बेखौ नायनानै आरो माबाखौ नायनानै बिथांमोना गावसोरनिफ्रायबो जे एबोल बियो जेनेबा 2% केटागरियाव गोग्लैगोन होननानै बिथांमोना लिरनानै हरदों अब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा जोबोद मोजां बाथ्रा बैसोनि उनाव जोङो डिमान्ड खालामनो थोनबावगोन जोंनि इउनाइटेड लिडारफोरखौ जे थांनानै जों दिल्लीयाव थांनानै बेहाय बिथांमोना बुंनांगोन जे आसाम पुलिसाथ' मोजाङै जागोन जों बेखौ गनायबाय बा बिनि बांसिनै जुदि जों मोनबावनो हायोब्ला आरो जेरैहाय मोनसे जोंहा आर्मिनिफ्राय लानानै CRPFनिफ्राय लानानै इन्ड' टिबेटनिफ्राय लानानै जों बेफोराव खालामनो जोंहा गोबां सेंग्राफोर दं बेनि थाखाय डिमान्ड खालामनांगौ जों बेखौ लुबैदों आरो गासै रायजो राजाफ्रानो बेखौ लुबैदों जे जोङो गोबां लान्जायाव मालायनाव हमबाय दै बारबाय खिन्थु दै बारनानै जोङो बालाहामायावसो जोङो बेंगाल जानाय बेखौ जों मोनबाय थादों एनडिपिफ्रा नङा दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामनो फैबाय आरो जोंनि अधिकारखौ लानानै जोङो दायित्व फैबाय खारन अधिकारखौ रावबो होआ जोङो बिनानै लानांगोन अधिकारखौ दा बेनिखायनो आं आसा खालामदों फैगौ बे मासावनो फैगोन सप्तायाव दिल्लीयाव थांगोन होननानै बिथांमोनखौ आं खोनादों जोबोद मोजां मोनदों निस्सय बेयाव माबा मोनसे मोजां पइन्टसा फैगोन आरो मोजां मोनसे जोङो मेसेजखौ जोङो मोनबावगोन होननानै आसा खालामदों बेनि उनाव जों आसाम सरकारजों सावरायनानै माबायदि नुयो दा बेबायदिनो प्रसेसखौ जोङो मोनफानिफ्राय मोनफा जोङो सलुसनखौ खालामलांनांसिगोन नङाब्ला जोङो मा जागोन उनावहाय रावबो जोंखौ लोगोजों लोगो खेल लानाय नङा जे बे सोरबामोन जोंहा खौसेथिनि बेहाय बाथ्राया फैनाय नङा दा बेनिखायनो आं खावलायनाय थादों गासै जोंनि सोद्रोमाफोरा बे खौसेथि इउनाइटेडलि जेनाखि मोनसे फराम जादों बेयो नन पलिटिकेल बेयो जाहैबाय नन पलिटिकेल दिनै आंखौबो गोबां मानसिया बादा होनो हागौ एनडिएफबिनि बा इउनाइटेडनि प्रग्रामाव मानो थांबाय थायो खालामो राजनितिआ देरसिन जानो हाया मानोना नोंथांमोनासो लिडार खालामदों आंखौ बेहाय खेबसे मोखां नुजाना फैनाया हामा लस दं राजनितिआ थांथों जोंनि मानसिफ्रा अधिकार मोनथों खोथाया बे दा बेनिखायनो बेवहाय आंहा जेबो बुंनांगौबो गैया आरो बेखौ फिननांगौबो गैया बेहाय एन्सार होनांगौबो गैया दा बेनिखायनो जोङो जेनाखि संग्राम खालामनाय जेनाखि जोंनि दुखु खस्थ' सिगांनि आरो दानि जेनाखि नोंथांमोननि संसार जानाय नोंथांमोननि गथ' फिसिनाय नोंथांमोननि स्कुलाव गथ' हरनाय नोंथांमोननि बिजनेस खालामनायखौ नायोब्ला जोङो दाबो 2% खोनादों दा बेबायदि 2% जुदि जों एनडिएफबिआ आवनाय बे खामानिखौ जोङो मावनो हादोंब्ला भबिष्यताव मा जाहैबावगोन बेखौ अभारटेक खालामग्रा गोबां मानसि फैगोन नंगौना नङा दा बेनिखायनो आं मोनसे बाथ्राखौ बुंखायो एनडिएफबिफ्रा बिनानै जानो रोङा सैथो लिडारफोरखौबो आं बुङो जोंनि गभर्नमेन्टनि लिडारखौबो आं बुङो खेबसे थांबाय गैया होननानै बुंबाथाय बे थांखालाबो जोङो जोंनि माइन्डआव दाबो दङ जे बाय खामान माने लिडारखौ जोङो गासैखौबो मानियो दा बेनिखायनो बेबायदि बे थांखालाबो अब्ला जोंनि मानसिया बिथाब जानानै साबैसे मानसि दादों आखाइ थिखांनाय दा बेफोरबायदि परिबेसा जायोब्ला सोरबाया माबा मोनसे गोदोनानै थागोन सोरबा समस्यायाव गोदोनानै थागोन बै समस्याफोरखौ बोखांलायनो थाखाय दिनै सोरखौबा लिडार थिखोनानै सोरखौबा लिडार बानायनानै बेखौहाय मोनसे दाबि दावा जोङो खालामफिननांगौनि मोनसे सम फैबाय मानोना जों सिलाइखौ दोनथ'बाय जोङो सरकारनो होबाय जों सरकारनिनो जाबाय जों सरकारनि इन्डियान फ्लेगनि सिङावनो जोङो जनगण खनबाय जोङो बन्दे मातरम जोङो खनबाय होमब्लालाय जोंखौलाय माथो नेग्लेक्ट खालामबावनांगौ नंगौना नङा जोंथ' इन्डियान जाबाय दायो गोथाव खोथा सिङाव गान खनबाय माने नोङो
बे जाबाय होमबाथ' अधिकारा जोंहाबो दङ दा सान्थिखौ जोङो लाबोदों हिसाबै बे सान्थि परिबेसाव जोंगा मागायै जौगानो थाखाय जोंनि गथ' गथायफोरखौ माबा मोनसे होलांनो थाखाय जोंहाबोथ' अधिकार जोंनावहाय दा थानांसिगौ जोंबोथ' मोनसे नांसिगौ जायनि उनाव संग्राम खालामबोबाय नोंथाङा गोबां खस्थ' खालामबाय लिडारखौ लिडार बानायफैबाय दा खोथाया जाहैबाय बेखौ सोर होगोन जों बिनानै लानो रोंखाया बिफ्रा बिखायाबा आं नुखायो जै फंसे होनबाय नेक्स्ट दिना खेबसे फैबावगोन बियो खुनुरुखुम आरो लाजिसिं सिं आरो नेक्स्ट दिना थांखालाबो बियो न'आवनो जिरायना थागोन मोनजाबाबो मोनजायाबाबो सिरि थागोन बियो होनबा बै गोसोखौनो सिन्था खालामना बियो बेसेबां दुखु मोनदों दा बेनिखायनो जोंनो खौसेथि नांगौ आरो खौसेथिखौ जोङो जेब्लायबो जोङो गोग्गोम गोरासिन खालामनानै जोङो नारसिननानै जाहाथे जों उननि परिबेसफोराव बयबो जेनोखि दफाफ्राव लिरनाय जोंनि गथ'फोर बेखौहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै जेरै बै खोथा होदों सरकारा जाहाथे बेबायदि जोङो मोननो हायो बेखौ जोङो आदाय खालामगोन थ' जोबथानायाव आं बयखौबो गोबां जायगानिफ्राय फैगौमोन नाथाय दासो बोसोरसेल' जादों आरो बे बोसोराव जों दिनै गोबां सरसा राजनितिगिरिफ्रा दिनै गिदों इउनाइटेडआ मा खालामगोन बिसोर मा खालामगोन 50% एनडिपि नङाबा राजनितिक जाखाया 50% नङाबा राजनितिक जाखाया बेखौहाय बुजिनानै लाखा मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो एमएलए नि एमसिएल नि एमपि नि ओंखायनो जों अधिकारा जों थागोन आरो जोंहा रेकर्ड दङ जोङो सुक्ति खालामदों जोङो लाबोदों जोङो गोजोननाय होफैदों मोनजादों मोनलोंदों सान्थि खबरसे ओंखामब्लाबो सान्थि मोनजादों नङाबाथ' खबरसे ओंखाम जाब्लाबोथ' खारबाबायनानै जानांगौ बायदोंमोन दा बे समावहाय दिनै राजनितिगिरिफ्रा गिदों मा खालामनो बिथांमोना मा खालामनो बेबायदि जोङो मोनसे लादौ लाब्ला आरो रायजो राजाया दिनै जों 60% दङ गोबां मानसिफ्रा बुंलायलायो जे बिथांमोना मानो बिदि मोनजा रोङासै मोनजा रोङासै बेबायदि गोबां बाथ्रा नोंसोरो समाजाव थायो नोंथांमोना मिथियो दा बेखौ गोग्गोम गोरा खालामनो नोंथांमोननि खाफाल नांगौ नोंथांमोनासो लिडार बानायनांगोन लिडारफ्रासो नोंसिनि मेसेजखौ लांगोन जेब्लानो नांगोन नोंथांमोना ओंखारनांगोन आरो जेब्लानो माबागोन जेब्लानो लिंहरगोन नोंथांमोना बेवहाय बाहागो लानानै ज'यै खामानिखौ मावजालायनायखौ आं लुबैदों आंबो सासे एक्स एनडिपि फर्मार आफाद प्रेसिडेन्ट नाथाय गोबां जोंहा मिजिं दं मावलांनांगौ गोबां मावनांगौ गोबां नायनांगौ खिन्थु आं बुङो दिनै आसुगुर गावगासिबो आं मावनो मोनाखै आं फेलार थारमाने आं टटेलि फेलार आं मावनोनो हायाखै बेनिखायनो आं जोबोर लाजियो बेनि थाखायनो आं लाजिनाय मोनो थारमाने जेखौ जोङो हास्थायनानै जेखौ जों मावनो नागिरो जेखौ जोङो हास्थायनानै जेखौहाय दिनै संग्रामनि बिनिमयाव जोङो दिनैहाय सेंग्राफोरनो माखासे थांनानै थानायनि बेबस्था आरो जेनोखि दफाफ्राव लिरनायनि बाथ्रा बेफोरखौ जोङो मावनो जेबो आसुगुर गावगासिबो जोङो मोनाखै नोंथांमोननि लिडारफ्रा जेरै आं जास्ट गभर्नमेन्टआव एमसिएलए हिसाबै बेबायदि दङ दा बेनिखायनो जायफोरा दिनै रुलिंआव दङ बिथांमोनखौ दिनै नारसिनोबा लिडारफोरनि दायथ' जोंनो दङ रायजो राजा दं नोंथांमोन दं दा बेनिखायनो खौसे आं बेखौल' खावलायनाय थाबाय उननि परिबेसाव सहाय हो नोंथांमोननि आसा आरो दानि जेनोखि पारामिलिटारि फर्सेस फरग्रेडनि बाथ्रा जोंहा बेहाय लिरखानाय दङ बेखौ नांथाबनानैल' थाबाय थायोबा सरकाराबो बेनिफ्राय एक इन्सिबो दोरोदनो हानाय नङा मानोना जोंनि जेनोखि इउनाइटेडनि स्पिरिट आं बे स्पिरिटखौ नुदों दाबो 70% दावखोआखै बेवहाय 99% दावखोनांगोन सासे सानैया थाथों जेबो रोङा बेवहाय 99% दावखोनानै जोङो माबा मोनसे जोङो गुस्लायनाय जोङो लाबोनो हागोन बेखायनो आं खावलायबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों